अपोजिशन पार्टीनि बेयो बानसावनायसो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड बेखौ बिटिसिआ होनो हायो नाथाय माने साख्रि होनायनि सिगांनो स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ मानो होननानै बुङोबा बिसोरनि जे बेथन बे बेथनखौ स्टेटनिफ्रायसो जों मोनगोन बिनिखायनो जे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ इन्टारभिउ होनायनि सिगां जाहाथे स्टेटनिफ्राय एप्रुभ लायो सेंसन लायो बे बाथ्राखौसो बुंनाय जादों जे स्टेटनाव पारमिसन लानानैसो होनांगौ बायदिसिना बुंनाया बे नंखाय बाथ्रा सिगांबो बेबायदिनो जाखादोंमोन स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ मानोना थाखा फैसाखौ सोर हरगोन बिसोरनि बेथनखौ सोर होगोन स्टेटआनो हर बेनिखायनो जेसेबां पस्टनि इन्टारभिउ जागोन बेखौ स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ आरो एप्रुभ लाखांनायनि उनावनो बिटिसिआ गावनो इन्टारभिउ होनानै एपइन्टमेन्ट खालामनो हायो बेखिनियानो अपोजिशन पार्टीनि बेयो बानसावनायसो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड बेखौ बिटिसिआ होनो हायो नाथाय माने साख्रि होनायनि सिगांनो स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ मानो होननानै बुङोबा बिसोरनि जे बेथन बे बेथनखौ स्टेटनिफ्रायसो जों मोनगोन बिनिखायनो जे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ इन्टारभिउ होनायनि सिगां जाहाथे स्टेटनिफ्राय एप्रुभ लायो सेंसन लायो बे बाथ्राखौसो बुंनाय जादों जे स्टेटनाव पारमिसन लानानैसो होनांगौ बायदिसिना बुंनाया बे नंखाय बाथ्रा सिगांबो बेबायदिनो जाखादोंमोन स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ मानोना थाखा फैसाखौ सोर हरगोन बिसोरनि बेथनखौ सोर होगोन स्टेटआनो हर बेनिखायनो जेसेबां पस्टनि इन्टारभिउ जागोन बेखौ स्टेटनिफ्राय एप्रुभ लानांगौ आरो एप्रुभ लाखांनायनि उनावनो बिटिसिआ गावनो इन्टारभिउ होनानै एपइन्टमेन्ट खालामनो हायो बेखिनियानो